हेल' लोगोफोर दिनैबो फिन खनसे आंनि बिआरबि बड' कमेन्ट चेनेलाव हाजिर जाफैलायबाय आरो नोंथांमोनजों मोजां गाज्रि सावरायनो होननानै ओंखारबोलायबाय आरो सोरखौबा एसे जावग्लुंलाबायनो माबा माबि बुंलाबायनो होननानै नुजाफैलायबाय आरो गोबां मानसिफोरजों रायजालाबायनोसैलाय आरो होमब्लाबो उफाय गैया माने जे समाव जे बाथ्राफोरखौ बुंनो गोनां जायो माने जोंना खुला खुलि बुङो आरो माने रावखौबो गिनाय आरो लाजिनाय गैया रायजानांगौबा रायजायो आरो बुंजानांगौबा बुंजायो अब्लाबो सिरि थानाय गैया आरो दा दिनै सिन्था खालामदो जेब्लानाखि ससियेल मिडिया प्लेटफर्माव दावराव देख्रेब नार्जारि सार आरो अमर सिंह ब्रह्म सार बै बेक्ति सानैया गुरब्ला नुजाफैयो अब्ला माने सोरनावबा एलार्जि जायो नङा होमब्ला रायजो राजाफोर सोरनोबा होनाय सोरनोबा हगारनाय बेयाव जोङो दावराव देख्रेब नार्जारियाव बुंनो थांब्ला स्टेन्ड लाबाय थागोन गुदिनिफ्राय लादों आरो लालांबाय थागोन बेयाव सोरबा गभर्नमेन्ट फैया हाग्रामा फैया बिदिबो खोथा गैया कनस्टिटिउसन बानायाब्ला नों बे राजबंसिखौ मदद होगोन मागोन होननाय बे पलिटिकेल ओरैनो जास्ट माने गावनि माने लाब मोननो थाखाय फैगौ इलेक्सन जाहाथे लाब मोनो बिनि थाखाय बे बुंनाय आरोखि बिसोरो थांनाय माने बिटिसि इलेक्सनाव बिराद बोलो होदोंमोन जे हाग्रामाखौ फेजेननानै इउपिपिएल सरकार प्रमद बर'आ फैफिननांगौ बिराद बोलो होदोंमोन बिसोरो खिन्थु जायाखिसै रिजाल्टआथ' उल्था जाबाय दानिया माने दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनाव माने ओरैबायदि एलार्जि जायो माने खुरबाबो खुरथ'नो हायै बायदि मोनसे माने अबस्था जायो आरो दा बिदिनो बिथांमोनाबो बिथांमोननि सायाव फिन होनो थाखाय ससियेल मिडियायाव फैनानै माने बिराद बायदिसिना बुंफैयो जावलाफैयो दावराव देख्रेबा सोर अमर सिंह ब्रह्मआ सोर बेफोरबायदि होनला फैयो आरो नङा होमबा रायजोफोर दा बेवहाय खाथां आरो गोबाव समनिफ्रायनो सोलिगासिनो दं दा बिनि गेजेरजों आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि फारसे फंनैसो बुंगोन रायजोफोर दा दिनै जाथिनि खामानि मावनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनाय खामानिफ्रा थारैनो फेलें जादों नामा जायनि थाखाय बिथांमोना दिनै रायजो राजाफोरनि गोबां माने अनसायनाय मोनालासिनो दिनै मुगैनायसो मोनदों आरो गोबां रायजो राजाफ्रा दिनै हेफाजाब होनो अनगायै बिथांमोननि उल्था जानानै दिनै खामानि मावदों आरो गोबां बाथ्रा बुंदों नङा होमब्ला दा जों दिनै नुबाय थादों दा थारैनो बिथांमोननि मावनाय खामानिफ्रा जाथिनि थाखाय हारिनि थाखाय माने गोरोबनाय खामानि जायाखै आरो साननो थाङोबा जों बिदिखौसो नुदों दा दिनै सिन्था खालामदो थांनाय समफ्राव दुलाराय बर' फरायसा आफादा जाय हान्जाखौ गोसो मोदोम जिउ होनानै सोरखौबा होसोनानै सोरखौबा थाखा रानखोमानानै माने मोना गुना बिथांमोना गोबां माने फिसा केम्पिं लालाबायनानै इउपिपिएल दोलोखौ मदद होदोंमोन नङा होमब्ला फुरा मदद होदोंमोन गोसो गोथारै मदद होदोंमोन थैथां नाजादोंमोन सोरबाबा हमजादोंमोन सोरबाबा गारि बुफायजादोंमोन सोरबाबा एसे एनै लागायद्ला जादोंमोन आरो अब्लाबो बिथांमोना मदद खालामदोंमोन नाथाय दिनै फाइनालाव रायजो राजाफोरनि बिथांमोना ओरैबायदि मुगैनाय मोनदों माने बिथांमोनखौ सैयै बायदि मोनसे माने समखौ जों नुदों जायनि थाखाय बिथांमोना दिनैहाय गोबां गाज्रि रोखोमै जेननो गोनां जादों दिनै बिपिएफ दोलोआ बेसेबां मोननांगौमोन बिनिफ्राय दिनै डाबल मोननानै दिनै देरहानो हादों दा बिराद बाख्नायथाव थारैनो बैफोरखौ नोजोर होयोबा दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनो लानाय आरो मावनाय खामानिफ्रा जाथिनि थाखाय फेलें जादों होननानै जों साननो हायो लोगोफोर आरो बिनि अपोजिटै दावराव देख्रेब नार्जारि सार आरो अमर सिंह ब्रह्म सारमोननि मावनाया थारैनो हारिनि थाखाय गोबां मोजां जादों होननानै गोबां रायजो राजा आरो सारा जोंनि बिटिसिनि जाथि जनगस्थिफ्रा बुंदों आरो बिथांमोनजों माने अराय सम मदद होदों आरो बिथांमोननि जेनाखि खुगानि रावजों माने अरायबो माने रायजो राजाफ्रा आवाज होफादों आरो बिथांमोननि आगानजों आगान माने मिलायनानै रायजो राजाफ्रा मदद होदों आरो दा दिनै बिथांमोना अनेक रायजो राजाफोरनि अनसायनाय मोनदों आरो दिनैसिम बिथांमोना अनसायबाय थानाय मोनदों आरो फाइनालि सरकार फैनायाव बिथांमोननिबो गोबां माने गोहोम खोख्लैदों होननानै जों साननो हायो दा जोङो बेखौनो साननानै नायोब्ला बुंनो हायो थारैनो बिथांमोना हारिनि थाखाय जोबोद मोजां खामानि मावदों खिन्थु दिनै मोनफ्रोमबो बर' हारिनि जेनाखि आफादफ्रा दिनै मानो गावजों गाव एना एनि दान्थे बिदान्थे जाबाय थानो गोनां जाखो
खिन्थु दिनै मोनफ्रोमबो बर'नि आफादफ्रा जाथिनि खैदां खैफोदनि थाखायनोथ' दिनै जोनोम मोननाय, अब्लाबो दिनै माने गावजों गावनि गेजेराव मानो गुलाय गुजाय, दा जों बेखौसो साननो गोनां रायजोफोर। खिन्थु दिनै एबसुआबो हारिनि थाखाय मावनो ओंखारदों, सोरबा अमर सिं ब्रह्म सार बिथांमोननि आफादाबो हारिनि थाखाय नांनो ओंखारदों, सोरबा दावराव देख्रेब नार्जारी सार बिथांमोननि आफादाबो हारिनि थाखाय नांनो ओंखारदों, सोरबा माने जोंनि रिजनेल दोलोफोरानो हक दिनै बिथांमोननि आफादफोराबो दिनै मोनफ्रोमबो बर' माहारियारि आफादफ्रा दिनै हारिनि थाखायनो नांनो ओंखारदों। अब्ला माने नैबे प्लेटफर्माव माने बाथ्राफ्रा गोरोबलाया आरो मानो गुबुन गुबुन जायो, दा जों बेखौ सिन्था खालामनांगोन लोगोफोर। दा बिनि 1 नम्बर पइन्टआनो जाहैबाय राजनिति लोगोफोर, राजनिति हान्जा। जाय दोलोआ राजनिति हान्जाजों लोब्बा जाबाय बै दोलोआ माने रायजो राजाफोरनि फोथायनाय मोननांगौआ अनेक गोब्राब आरो लास्ट पर्यन्त माने थल्ल' थिंग्रिं जायो, बेफोरबायदि अबस्थाखौ जों नुदों आरो। दिनै हाग्रामा महिलारि सारनि जे दोलो BPF दोलो, दिनै जाथिनि थाखाय दिनै बिथांमोना गोबां खामानि मावदों आरो दासिम माने जाथिखौ फोथांनानै लाखिनायाव दिनै बिथांमोननि नाजाबाय थानाया माने मोगथाङाव महर मोनदों। नाथाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनो गोनां खामानिया जाथिखौ बासायनानै लाखिनायनि, जाथिखौ गाबथानानै लाखिनायनि जे आफाद, दिनै बिथांमोना थारैनो जाथिखौ फोजोबस्रांनायनिसो खामानि मावनायखौ जों दिनै नुदों रायजोफोर। जायनि थाखाय दिनै सासेबो बर' रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मदद होआखै। बिथांमोना गोबां गिदिर गिदिर बाथ्रा बुङो हारि फोसाबनायनि, समाज फोसाबनायनि, नङा होमब्ला? आरो फिसा फिसा बाथ्राफोरखौ लानानै एबा फिसा फिसा माने जेंनाफोरखौ लानानै गोबां माने समाज फोसाबनायनि बाथ्रा बुङो आरो। खिन्थु बिथांमोननिनो दिनै माइनास होननानै जों साननांगोन। दिनै समजों लोगोसे मानसिया सोलायनांगोन, बबेबाखौ नागारनांगोन, बबेबाखौ जोङो आजावनानै लानांगोन, बेफोरबायदि मोनसे समजों जोङो माने आगान होनांगोन आरो। दा दिनै बिथांमोना मोनफ्रोमबो खेथ्रआवनो जौ जुवानि माने गाज्रि निसानि बेफोरबायदिनि नोजोरजोंल' बिथांमोना नायो। दा समाजा बोरै फोसाबजागोन? सोरबा जौ लोंबाय थाग्रा, सोरबा जौ फाग्लायाबो दिनैनि दिनाव समाज फोसाबनो हायो। सोरबा जौ फाग्लाया गाज्रि सानग्रा बेबो नङा, बेबो समाजनि थाखाय साननो हानाय बिथाङाबो मेलेम दं। दा दिनै बैफोरखौ लानानै बिथांमोना जुदि फिसा फिसा जेंनाफोरखौ लानानै दिनै गिदिर इस्यु खालामनानै गोबां ससियेल मिडिया प्लेटफर्माव गोबां बाथ्रा बुङो, नाथाय फाइनालि बिथांमोननि मावनाया माने मा जायो, माने माइनास जायो आरो ओंथि गैयै जायो। दा दिनैनि दिनाव सोर बुजिनो रोङै दं? दा सापस हमनानै लादो, दिनै जौ जुवानि बाथ्रा, फुजा मेला बैफोरनि बाथ्राखौ बुंबाय थायो बिथांमोना। खिन्थु मोनसे बाथ्राखौ साननाया मोजां, दिनै जोङो लाइमोन सेंग्रा सिख्ला बयहाबो गाव गावनि साननो हानाय मोनसे प्लेटफर्म दं, गियान दं। आङो जौ बारा लोंबा मा जागोन, आं गाज्रि खामानियाव थांबा मा जागोन, आं माबा मोनसे मावबा आंहा मा जागोन, बेफोरबायदि साननाया बयनिबो सेंग्रा सिख्लाफोरनि लाइफआव दङ आरो साननो हायो। आरो बेजों लोगोसे गोबां लाइमोनफ्रा सिन्था खालामनो रोङो, आं गाज्रि खामानियाव थाङोब्ला आंनि बिमा बिफा न'खरनि फेमिलिया आंखौ मा होनगोन, बैफोरबायदि साननो रोङो। दामाने 100आव बिदिनो सासे सानैया गाज्रि थायो, नङा होमब्ला? बै सासे सानै गाज्रिखौ लानानै दिनै गासै समाजखौ फोसाबबाय थानायनि बाथ्रा बुंनांगौआ बिराद गोरोन्थि, बिराद भुल होननानै जों साननांगोन लोगोफोर। दा सिन्था खालामदो, आंनाव सासे फिसाजो दङ, आङो उन्दै समनिफ्रायनो बेखौ फेदेरबाय, देरबाय, लावबाय, अनेक गिदिर गोलाव जाबाय आरो अब्लाबो बेखौ जुदि न' सिङावनो जोबथेनानै दोनबाय थायोबा थारैनो बियो बाहेरानि जेनाखि नलेज, गियान, बेफोरखौ मोननो हागोन दा? संसाराव सोरजों मा रोखोम मिलायनांगौ, संसाराव सोरजों माबोरै रायज्लायनांगौ, बैफोरनि जेनाखि नलेजफोरखौ जाय बिथांमोना न'आव खाख्रब जानानै दोननाय, माने न'आव जेल खानाफोर बायदि सोजानानै दोननाय आरो साफ्रोमबो बिमा बिफानि फिसाला फिसाजोआ उदां मोनै, दा बैफोरबायदिनि जेनेबा साननायाव मा मोजां नलेज फैगोन? फैनाया मोजां बिमा बिफाया मोजां गियान होनो हायो आरो गियानबो लागासिनो दं आरो गथ'बा गुलाया माने न'आवनो थानानै मोजां गियानबो लागासिनो दं। खिन्थु आं बेफोरखौ बुंनो थाङाखै आरो। खिन्थु दिनैनि दिनाव समजों लोगोसे आगान सुरनांगोन। बाथ्राया बेनो लोगोफोर, दिनै समजों खारफानो रोंनांगोन। जाय समाव जायनि सम आरो थासारिया माने गाज्रिमोन, दा एसेब्लाबो सोलायबाय। दिनै बर' हारिनि अबस्थाया सोलायबाय।
दा बेजों लोगोसे दिनै बर'नि कालसाराबो दिनै मडिफाइड जाबाय। दिनै बै समाव जेनाखि कालसार बर'नि कालसार बागुरुम्बा बै बागुरुम्बा मोसानायफ्राबो दिनैहाय आपग्रेड खालामनानै मोनसे मोजां महराव फैबाय आरो दा अनेक सोलायदों बिदिनो दिनै कालसाराबो सोलायलांदों लासैनो एक्सुवेलि मडिफाइड जानांगौ नङाब्ला जोङो बै समनि कालसारखौनो लानानै जुदि सोलिबाय थायोब्ला थारैनो माने मोनसे आपग्रेडाव फैनाय नङा आरो दा दिनै डिग्रेडावसो थांबाय थागोन दा दिनै जों बेफोरखौ माने बिथांमोननि जेनाखि खुगानि राव बिथांमोननिफ्राय जों हमनो हायो थारैनो जेनेबा सोरबा सासे मानसिया एबा सोरबा मोनसे हारिया माने बिथांमोननिबा आपग्रेड जानाङा आरो जेनेबा बागुरुम्बा मोसानाया बै समाव मामोन आरो दा मामोन बेफोरबायदि मोनसे सोलायनायखौ जों नुदों आरो दिनै समजों लोगोसे सोलायनायाबो मोजां दा आं बिदि सानगोन आरो दिनै जाय दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै जाय बेक्तिफोरा गिदिर गिदिर बाथ्रा बुंबाय थायो हारिखौ फोसाबनायनि सोरबा बर' रायजो राजाफोरखौ फोसाबनायनि सोरबा समाज फोसाबनायनि सोरबा लाइमोनफोरखौ फोसाबनायनि ओरैबायदि गिदिर गिदिर बाथ्रा बुङो खिन्थु बैबायदि गिदिर गिदिर बाथ्रा बुंग्रा दुलाराय बर' फरायसा आफादाव थाग्रा दैदेनगिरिफ्रा लाजिनांगौ दिनैहाय मानो लाजिनांगौ दिनै लाजिनांगौ बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै बिथांमोना समाज फोसाबनायनि बाथ्रा बुङो नाथाय बै आफादाव थाग्रा दैदेनगिरि बिथांमोना दिनै गुबुंले खामानि मावनानै दिनै रायजो राजाफोरजों बुजायो हमजायो सोरबा केलेंकारिनि दायाव हमजायो सोरबा माबा माबि खामानि मावनायनि हमजायो गोबां बिथिङाव गाज्रि खामानि मावनायाव बिथांमोना लोब्बा थायो आरो हमजायो रायजो राजाफोरजोंबो बुजायो जों अनेक नुबोबाय थादों दिनै जाय समाज फोसाबग्रा आफाद एबसुआ दिनै गावसोरनि बिदि केलेंकारि गावसोरनि बिदि दायजों बुंफबनाय जुदि खामानि मावोब्ला थारैनो बै एबसुआ समाजखौ फोसाबनो हागोन दा दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ साननो नांगोन सोरबा दिपेन बर' बिथाङा दिनै समाज फोसाबनायनि बाथ्रा बुंबाय थाबानो जानाय नङा दिनै समाज फोसाबनायनि खोथा बुंबाय थायो बिथांमोना समाज फोसाबनाय हारि फोसाबनायनि खोथा बुङो नाथाय बाथ्राफ्राव गिदिर ओमफ्राय मा जायो बिथांमोननि खामानि मावनाया गुबुन रोखोमाव सोरबा हारसा हिनजाव लायो सोरबा माबा लायो सोरबा ओरैबायदि अबस्था आरो बिदिबा बे समाजखौ सोर फोसाबगोन दा जिखुनु गोबां बाथ्रा सावरायो लोगोफोर आरो मालाबा गाज्रि मोजां बुंजायो आरो मालाबा बुंनांगौबाबो है बुंलागोनलां बेफोरबायदि साननाय फैयो आरो अब्लाबो थानो हायियाव बुंनो गोनां जायो दा दुलाराय बर' फरायसा आफाद नङा होमब्ला दा दिनै बिथांमोना फिसा फिसौ इसुखौ लानानै गोबां गिदिर इसु खालामबाय थानायखौ जों नुदों आरो सोरबा लाइमोन सोरबा सेंग्रा सिख्ला बेफोरबायदि फोसाबनाय सोरबा साख्रि सोरबा बाइक साखावनाय माबा साखावनाय बैफोरनि बाथ्राखौनो बिथांमोना लानानै ससियेल मिडियायाव माने ओंखारबाय थायो आरो बिथांमोननि नोजोरा सोरबा लाइमोन सेंग्रा सिख्लानि बेरायनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि माने पिकनिक जानाय जौ जुवा गेलेनाय बैफोरबायदिखौल' बिथांमोना नोजोर होयो नामा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आलदा गुबुन खामानि गैला नामा बिनि अनगायै आं बेफोरखौ सानो लोगोफोर दा दिनै बिथांमोननि समाज फोसाबनाया खालि सेंग्रा सिख्लाफोर सोरबा गोसो थोलायनाय सोरबा माबालायनाय सोरबा दोनखारलायनाय बैफोरबायदिखौल' फोसाबनो नाजाबाय थायो बिथांमोना खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनो गोनां खामानिया मामोन आरो गुबुन मोनसे जुदा खामानिफोर गैया नामा बिथांमोनावलाय दा बेफोरखौ सानोब्ला बिराद लाजिनो ओंखारो आरो आङो लोगोफोर